खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 नभेम्बर 2023 मंगलबार खालि सानसेनि बरायखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन। आयाबो दिनै बांनो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान बोलो आरो गोदान साननाय फैनो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोसोआव बोलो बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिदा फंबायनि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौबो मावफुंनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोखौ जोबोर खुसि मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। न'खराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव मान बांगोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खरावबो अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। बयजोंबो अनसायजागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। रमान्टिक एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा।
सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोबां खामानियाव दिनै मुखुब थानो हागौ। गोसोआ जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। न'खरावबो अनलायनाय फैनो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांनो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोबां मोजां खाबुनिफ्राय दिनै जानगाराव थानांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। थार लोगोजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। सिगांनि बबेबा सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोबां मोजां खाबु मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां। देहायाबो दिनै मोजां थानो हागौ। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। जेरावबो गोनो गोथो जानोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खरावबो अनलायनाय फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोबां मोजां
खाबुफ्रा दिनै आखाइनिफ्राय गोमालांफिननोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।